Aduh, Pak. Makan dulu lah. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि ब्लगाबो शुटिंनिनो जागोन। आं न'आवनो मेकआपखौ लानानै फैखाबाय। ओमफ्राय जोङो देग्लाय गोजानाव थाङाखै आरो खाथि खाथियावनो लाजोबदों। जोंनिथिंबो बासि लाबा मेरला लकेसन मोजां दं नालाय। ओमफ्राय नै लकेसनावहाय मोनफैबायबो। ओमफ्राय दिनैनि सुदा माबायदि जागोनथाय बेफोरखौनो एसे मेमरि दोनथ'नो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै सिख्लाफोरखौ जे मोजां नुदोंना मालाय गुफुर नाहरलाय गासिबो दे गासिबो नाहर दैमु प्रिया ओयो प्रिया ना सोरमोन प्रिया ओमफ्रायो रहिला गीता एस होनहरफोरा होमबासो मिथिगोन र' फार्स्टनिफ्राय दैमु प्रिया रहिला गीता निकिता करिश्मा एस होनदो एस मेम एबसेन्ट जागोन फाइन लाजागोन एस मेम केमेरामेन एस मेम ओमफ्राय शिबजित एस मेम ओमफ्राय मामोनलाय मिजिं मा नामलाय नोंनिया मा नामलाय गेरेमसा एस मेम होनब्रा ओमफ्राय नों आगैना मा नामलाय दैदेन प्रेजेंट मेम लुटबी एस मेम ओइ मा खारनो जलि ए खारनो मोना बड'सा एस मेम बोथोरा ओरैबायदि गरम माने थेवबाबो मोसागासिनो दा माब्ला जोबो मिथिला। देलाय नोंसोरो केमेरायाव नामखौ बुंफिनलाय मा नाम मोनलाय श्रिया ओमफ्राय नोंनिया नयनिका आखाइखौ बोखाररा ओमफ्राय नोंनिया क्रिया ओमफ्राय नोंनिया हेलिना सुस्मिता मबे गामिनि नोंसोरो अनिदल गामिनि हाथा सिङाव हाबसोना दोङो मेकआप आर्टिस्टआ गरमजो जोंना साहा लोंनाय सोलिगासिनो नै मेकआप आर्टिस्टआ जोंना बारा भिडिअ लाजायाहाय लाजिनायानो बारा बिदिफोरखौ बाराद्राय देखायनांगौलाय बाराद्राय देखायनांगौ बिदिखौ ओमफ्राय नै बिथिंजाय रहिला जोंना लाजिखाया न दैमु ओइ दैमु लावगि जानायाव गोसो प्रिया गोथाव करिश्मा गोथाव बुंलायबाय गोथाव ना नै जोंना प्रडिउसारा 15 बोसोरावनो प्रडिउसार जानो गोसो जाबाय नों नायसोहाय ओइ नों 15 बोसोरावनो प्रडिउसार जानो गोसो जाबाय 15 बोसोर होमबा नङा होमबा दासो 15 बोसोर बियो ओमफ्राय बेनो प्रडिउसार जानो गोसो जाबाय ना जोंना सुट लानाया जोबथारसिगोन ओमफ्राय नै बिथिंजाय सानै दंबावो माबा शिबजित बसुमतारिसोमोन दं शिबजित दैमारि मालायसोहाय मोनजासोबाय गोथाव ओमफ्राय बिथिंजाय गेरेमसा दारिया मासो साइसनि माखौबा बुं नामा नोंसोरो दे लास्ट ब्लग दिनै दा सम गैला आं नोंसोरखौ भिडिअ लाला बुंनोबा बुंखा दा उनाव आं भिडिअ लाला नोंसोरखौ गैया गैस्राया दे होमबालाय जाबाय थादो नै बियो जोंहा आफानि फंबायनि फिसाला ओमफ्राय दे नामखौ खिथाना ला आंनि मुङा नबजित बर' मा गामिनि रुपगुरि बेसे क्लासाव फरायो आङो क्लास 6 ओमफ्राय नै बियो जोंहा आफानि बिनानावनि फिसाला नोंसोर गामिया मामोनलाय आलासि जानो फैदो आरो ना बेयावहाय अनलारियाव मा गामिनिलाय नोंसोर गामिनिया हा चन्दनापुर ओमफ्राय नों बेसे क्लासाव फरायो क्लास 5 इंलिश मिडियाम न हासैदां मालाय न हायना हायो ओमफ्राय नोंसा आइनि बाबानि नाम खिथादो दे आंनि बाबानि नामा बेदाराम बर' ओमफ्राय आइनि नामा पुरनि बर' ओमफ्राय नोंसा आगैनिया जुगामि बर' जुगामि बिसोरबो फैदो आलासि जानो
नों हारसिं फैदो जोंनि सुट लानायाव खाथि खालानि गथ' गथायफोरा नायहैसोदोंमोन नालाय बिनिखायनो आंनि ब्लगावहाय बांसिन गथ' मानसिफोर नुनो मोन्दों आरोना ओमफ्राय नै जोंनाबो ड्रेस चेन्ज जाबाय जोंहाबो एसे गथ'नि रल दङ नालाय बेखायनो चेन्ज खालामनांगौ जाबाय अनजियाथ' बुरिबायमोन अब्लाबो गथ'सिम थांफिननांगौ जाबाय आरोना सुटनि थाखायनो ओमफ्राय बे सङा माबानि निकितानि ओमफ्राय संखौ लिरदों मिजिं बरगयारि आरो मिउजिकखौ बानायदों जुति दैमारि आरो नै सासे बिजिथार नै बेबो बिजिथार लोंदो नै बिथिंजाय गथिया ओंखाम उखैनानै गैला जाला लरग'ग' जाजोब्बाय लाजिदो र' दारिखौ एसे दे लोंग्रोनानै लादो लों संख्रि सा लों जायो जोंनि सुट लानाया जोब्बाय ओमफ्राय नै जोंहा आफाया बेग लानानै थांदों माबायावहाय गारियाव थिखांनो माने आइमोना बृन्दाबनाव थांनो ओंखारबाय आरो दिनै बेसेबांबा गोबावनिफ्रायनो प्लानिं खालामखादोंमोन बृन्दाबनाव बेरायहैनायनि आइमोनल' नङा आइमोनजों लोगोफोरबो दङ गासै बिसोरो 11 जन जागोन आरो ओमफ्राय नै दायो थांनो ओंखारबाय बेखौनो जाहा मुथुआ ससे दोनलांनो नागिरदों बिसोर ट्रेनजों थांनांगोन नालाय रौतासिम दोनलांनो नागिरदों आरो नै थफ्ला थफ्लि लाजोब्बाय बिसोर इउपिआव थांगोन इउपि मायो लांफानो हागोन ना माबानिया फोजोंला आनिया फैखागोन नामाय फैखायो हे मानसि हाय ना खर सादो सायाखै उदै सादो ओं गथसाफोरनि होननानै हमियनियानो मोजां जागोनदां ना बाय बाय दे हिमानसि बाय बाय दे बाय बाय हर बिथिनाय लायो मानसि हर खै थाखा मोनखो साननि देलाय दे देखाय दे बे बेसां बे 20 थाखा जाबायदि नोंना मा खालामगोन नों फैसाखौ आम जागोन मेथाइ जागोन ना अने गोलैबाय दे सोनाला ओरै थो बेयाव थो ओरै थनफोरा बेयाव ओरै थनदो बेखौ ओमफ्राय नै आलासिबो दंफायो जोंहानावहाय गामिनिनो आंनिनो बिजावजालि जायो ओमफ्रायो अखा बोथोरबो नालाय नै बे जाहा देमसिया माबा अखा बोथोर माबाना मोननानै बारा मोजां रानाखै आरो बेखायनो लामनानै होदोंमोन बेखौनो एसे हुखांगासिनो ओमफ्राय दा आइमोनाथ' बृन्दाबनाव थांबाय ओमफ्राय जाहा माबायाबो बिजावजालियाबो हिमानसिया लोमजादों नालाय लोमजानायखाय गावसोरनिथियावहा नायनो होननानै लानानै थांबाय आरो दा न'आव रावबो गैला अनजि आरो मुथुल'सै ओमफ्राय बैयो माबा बावहारिहाय आंनि बावहारि जायो क'क्राझारनि बिहामजो लाबोनाय ओमफ्राय बेखौनो एसे हेल्प लादों आरोना नै ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जायफोरा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंनि मिउजिक भिडिअ'आ जोबोर थाबैनो रिलिज जागोन बेखौबो एसे खोन्थाहरखायना थाबाय आसा खालामदों आंनि साबस्क्राइबारफोरा बे मिउजिक भिडिअ'खौ नायनो नेनानै थागोन होननानै ओमफ्राय बे मिउजिक भिडिअ'आथ' धोनस्रि फुंखायाव फैनाय नङा डिआर अरिजिनेल प्रडाक्सनावसो फैगोन ओमफ्राय धोनस्रि फुंखायावबो फैगोन माबा बैसागु मिउजिक भिडिअ ओमफ्राय बेफोर गासैखौबो नायनो नेनानै थागोन बेखौनो आं आसा खालामबाय आरो दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय